खुलुमबाय। आंनि मुङा फरायना बारसि बसुमतारी, जिल्ला सनितपुर, लासो हुग्राजुलि, गामि सेनं सिबियारि, बादायनं 35। आं दिनै बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेननायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ थान्दै फरायथिनाय हाबाफारियाव बाहागो लानो सिगांबोदों। बे बादायलायनाय हाबाफारिया थामथि देंखोसिम सफैबाय। आयदा बाथौ धोरोमानो बर' सोदोमस्रिनि गुदि फुंखा। दायो जागायबाय। बर' हारिया मोनसे गोजाम हारि। बे हारिया गावनि आबुं राव, हारिमु, थुनलाइ दङ। बिसोरो मिथिंगाखौ जोबोर मोजां मोनो। बिनिखायनो बर'फोरा दैमा दैसा, हाजो सेरफां बायदि हासार बहरा आबादनि हा नागिरनानै समायना रमायना मिथिंगा मुस्रिजों बुंफबनाय बुहुम बिखायाव समाज एबा गामि गायसननानै रुजु रुमु रायजो जायो। बाथौ धोरोमानो बर' हारिनि गुदि धोरोम। बे धोरोमा बर'फोरनि गुदि धोरोमखाय बे धोरोमाव इसोरखौ फोथायनायनिफ्राय लानानै बर' हारिनि राव, थुनलाइ, आसार खान्थि, नेम खान्थि, समाजखान्थि, मानसिखौ मानसि महरै सिनायनायनि गियान दानायनि आदब खायदा, मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, साननाय हनाय, मोसानाय मुसुरनाय नुनो मोनो। बेफोरनि मोननैसोखौ गाहायाव सुंद'यै फोरमायनाय जाबाय। राव, थुनलाइ। बाथौ धोरोमाव खेराइ बाथौखौ गायसननाय आरो सिबिनायाव मोनथिना रायनाय रावफोरा असे बर' रावजोब। बै संजिरनाय राव आरो मोनथिना रायनाय रावखौ गुबुन रावनिफ्राय दानस्लायनाय जायाखै। 19 जौथाइनि जागायजेन्नायनिफ्रायनो बर' थुनलाइनि जोनोमा जुरिबोदों। गुदि सिबसा आरो आरज, बर'नि आयेन बायदि बिजाबफोरानो गाहाइ। बेफोर बिजाबफोरखौ नायोब्ला नुनो मोनगोन दि बेफोर बिजाबाव फोसावनाय एबा लिरनाय बांसिन लिरबिदाङानो धोरोम आरो इसोरखौ बिथा खालामनानै लिरनायजोब। अब्ला जों रोखा बुंनो हायो थुनलाइनि जागायजेन्नायाबो धोरोमखौ लानानैनो जाबोदों आरो बे धोरोमा जेबो नङा बाथौ धोरोमानो। आसार खान्थि। बर' हारिनि दोरोङारि आसार खान्थिखौ आथिखालावबो बाथौ धोरोमाव नुनो मोनो। बाथौ धोरोमारिफोरा मोनबा आसार खान्थि फालियो। बेफोर जाबाय दोरसि आसार, जोनोम आसार, जुलि आसार, बोराइनाय आसार आरो रुंसारि आसार। बे मोनबा आसार खान्थिखौ जुलि आसार, बोराइनाय आसार आरो रुंसारि आसार, बे मोनबा आसार खान्थिखौ बर'नि नेम खान्थिजों सिरिबाङै मावफुंनाय आरो फालिनाय जायो। समाजखान्थि। बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो मोनसे सोद्रोम समाज दानानै रायजो जाबोदों। बे सोद्रोम समाजखान्थिखौ गोजोर लाखिनानै सुखु गोजोनै अनलायना आरो साफ्रोमखौबो सोद्रोम लाखिनो नाजानानै रायजो जाबोदों। बेखायनो बर' समाजा गोदो गोदायनो माखासे नेम खान्थि आजावना लादों। बे नेम खान्थि एबा समाजखान्थिखौ बाथौ धोरोमारिफोरा दासिमबो फालियो। बेफोर जाबाय अगरबाद, फंस्लदबाद, दाउखि बाद, खावालि बाद आरो खैलोबोद बाद। बेफोर बेसादखौ फालिनाय मानिनायनि गेजेरजों हारि आरो समाजनि गोथारथि, सोद्रोम आब्रुथि, खौसेथिफोरखौ लाखिनो आरो सुबुंखौ बयखौबो समाज बेरेखा हाबा मावनायनिफ्राय गोजानाव लाखिनो नाजानाय जादों। सुबुङा जाहाथे बयबो सोद्रोमै रुजु रुमु खौसेयै दावराव दावसि गैयाजासे थांना थानो खाबु मोनो, बेखौ हास्थाय जादों। हारिमु। हारिमुवा ओरैबादि मोनसे जथाय मुवा जेराव थायो सुबुंनि गियान, मोसानाय मुसुरनाय, दामनाय देनाय, गाननाय जोमनाय, दानाय लुनाय आरो बायदि जि मुवाखौ समाजनि साफा साफा सोद्रोमा जानानै गावनि समाजनिफ्राय रग' रग'यै सोलोंनानै आरजिनानै लानो हाया। खेराइ। बर'नि दामनाय देनाया खाम, सिफुं, जथा, सेरजा, थरखा, गाननाय जोमनाय दख'ना, गामसा, इन्दि जि, आर'नाइ फास्रा दायो। मोनबा बान्दोखौ बारनो मोनबा आसारनि अनगायैबो माखासे समाजारि आसार बिसिगि जानाय
बिलोगो जानाय बिमा बिफा लिंनाय बायदि समाजखान्थि जायफोर गासिबो बाथौ धोरोमाव दं। दिनैनिफ्राय 20-25 बोसोरनि सिगां जाय समाव बाथौ धोरोमखौ फोसावाखैमोन एबा गामि आजावनानै जायाखैमोन, बै समाव बर' गामिनि थासारिया जोबोर गाज्रि हालोदनिमोन। सोद्रोमस्रि मोनसेयावबो सोदोमस्रि मोनै बादि आखल आखु दिन्थियोमोन। गुबुनजों मुगै जायोमोन, मिनि जायोमोन। मानसिजों माबोरै बाथ्रा रायज्लायनांगौ बेफोरनि गियान गैयामोन। इसोर आरो धोरोमनि बाथौखौ ज'है एबा हारसिङैबो सानफेरामोन। गामिनि हाबा हुखा सारादु दाहा गारनाय खुंनाय एबा फालिनायफोरा थि नङामोन। खौसे गैयामोन आरो जेबो मोजां नेमखान्थि गैयामोन। जाहोनाव बेफोरबादि हाबा हुखा जायोब्ला लोंनाय जानायनिल'सो दुहुम जायोमोन। सासे सिख्लाखौ माबोरै समायना बबे नेमखान्थिजों हाबा होनानै गथायना हरनांगौ बेफोरनि जेबो मोजां नेमखान्थि गैयामोनखौनो होनजायोमोन। नाथाय जेब्ला बाथौ धोरोमखौ फोसावनानै सुबुं समाजनि गेजेराव बयजोंबो गोरोबनाय गनायजानाय आरजाथाव खालामनानै फोसावफिनबाय, अब्लानिफ्राय गासैबो सोलायनानै फारियै जौगानो हमबोबाय। आखल आखु आसार खान्थि फरायनाय सोलोंनाय मानसिजों मानसि मान सनमान खालामनाय रायज्लायनाय गासैबो बिथिङावनो सोलायनानै मोजां फारसे दावगानो हमबाय। बे बाथौ धोरोमनि सोदोमस्रिजोंनो दिनै बाथौ सिबियारि बर'फोरा जेरैबो दावगानो लादोंसै। बे खारथाइजों फैनानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोननि दैदेनगिरि आरो रायजो राजानि नांथाबनायजों दिनै आसाम सरकारनि सिङाव बाथौ धोरोमखौबो गायसनबोनो हाबाय होनना बुंनायसै। मानोना आसाम सरकारा जोंनो गोथार बाथौ सानखौ सरकारि बन्द गनायबाय आरो फोसावबाय। दिनै बाथौ धोरोमानो बर' हारिखौ आसाम आरो भारत हादरनि दाब दाब रायजो आरो नेपाल हादरनि खना खनला एसेबाबो रायखांजानाय मान एबा मर्यादा लाबोनानै होफैबाय। बेफोर गासैबो बिथिङाव नायोब्ला थारैनो जों गोग्गानानै बुंनो हायोदि बर' हारिनि जेनिबो फुंखा एबा गाहायनि खुलियाबो जादों बाथौ धोरोम। एसेनोसै, गोजोन्थों।